Hi guys, good morning. Welcome back my YouTube channel. Dini vlog एसे बानायनो नागिरदों फोथारनि सराजिफोर नायबाय था। बेयाव एसे दं रोगागोन स' देखायनोसै सिगांथिं गय बारि गय एसे गायनाय दं रायजोफोर बेयाव बारा मोजां जायाखै गया हायाबो बाला गोजा एकदम एसेबां मोजां सेहेरा जायाखै गया रायजोफोर बेनो माइबारिया माइ फोथारा स' आं सिगां गसा लानायाव देखायदोंमोन रायजोफोर बेखिनिखौ दिनै देखायनो नागिरदों एसे ब्लग स' रायजोफोर माइआथ' बेनो बारा मोजांबो जायाखै गाज्रिबो जायाखै थिग मिडियाम बे फोथाराव मोनसे एम्फौ फैदों गथिखे एम्फौ हमदों बेखौनो नायनो फैदों माने रोगानाय जानाय नङा बायसान्स हमनोबो हागौ रायजोफोर दाथ' गैया बिदि हमाखै एम्फौआ स' फेमिलिया हाबाय थादों हाजिरा लानानै आंथ' हानाय जायाखै थिं गिदिंनायावनो दा 2 नभेम्बर सफैबाय नै माइआ बिदिनो जादों रायजोफोर आंनि माइआ बिदिनो नै बारा मोजांबो जायाखै बारा गाज्रिबो जायाखै थिग मिडियाम आरोना रनजित माइ दायो अल आसामावनो मोनसे एम्फौ फैदोंना रायजोफोर दा गोबां दावराव दावसि जादों जोंनि आबादारिफोरा गोबां प्रब्लेम जादों बे एम्फौआ एकदम नस्थ' खालामदों गावबो जाया आरो जोंनोबो गेजेरावनो थायो दा माइआ फोथारावनो दा ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय रायजोफोरनोबो टिका होनो नागिरदों रायजोफोर गथिखे भागानो मोना बेलेगा लाबाय थादों सुक्रुबारावसो हागोन होनदों सुक्रुबाराव हायोबा मोजां बैथिंजाय बांद्राय रानबाय एसे माइआबो मोनजोब्बाय स' बेखौनो देखायबाय रायजोफोर बेनो नै जोंनि माइबारि फोथारखौ एसे भिउ होनाय सा साइडआव 1 नम्बर बगिजुलि दं सानजाहा जोंनि गामिया दं 3 नम्बर बगिजुलि सोनाब साइडआव दं मिथिंजाय 2 नम्बर बगिजुलि खोला साइडआव दं 2 नम्बर बगिजुलि आदिबासि गामि गथिखे गोबां मोजां भिउआ रायजोफोर मोसौ खाना दोनदों फोथाराव खाथियावथ' फ्राय खालियानो जाबाय रायजोफोर आंनियासो दं एसेल' बेथिं सिदा आंनि हायाबो रायजोफोर बेनोसै मानो होनबा माइ गायनाय टाइमाव देखायदोंमोन नालाय गसा लानाय टाइमाव स' माइ हानाय टाइमावबो देखायबाय रायजोफोर आरो बे एम्फौनि थाखाय देखायनाय जाबाय चेक खालामनो फैनायमोन आं स' रायजोफोर नोंथांमोनाबो चेक खालामना ला जुदि फोथाराव माइ हानानै दोनदोंबा बे मुथियावबो बिसोरो माने अरजोबो बे एम्फौआ बिराद डेन्जारखा बेखायनो चेक खालाम नङाबा मोजां दं होनना सानबाय थाबा लस जागोन स' लास्टआव बेनोसै आरो लोगोसे जोंनि 14 नभेम्बर बर' माहारिनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेयावबो आंनि चेनेलनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय रायजोफोर आरो लोगोसे दिनैनि ब्लगआ बेयावनो फोजोबनाय जागोन गथिखे जायफोरा मोजां मोनो आंनि चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम अब्लासो मोजां ब्लग बानायनो हागोन लोगोसे जायफोर गोदान फैदों अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम रायजोफोर स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग